মাতাবাড়ি বিএসি ব্লক এডভাইজারি কমিটিনি চেয়ারম্যান সাধারণত এডিসি এলাকাকে হকে চিনি বরকনো মা খাই চিনি বরকনো খাই হকে আর মাতাবাড়ি ব্লক নি আন্ডার মহারানী চালাগাং কনস্টিটুয়েন্সি যদি বিএসি চেয়ারম্যান রনানি হকে ও সম্রাট জমাতিয়ানো রনানি কালাইমানি কিন্তু বন রয়া মানে বিজেপি বিএসি চেয়ারম্যান পর্যন্ত খাইয়া তার মানে বিজেপি নাইয়া যে চিন বরক হাথং চাথং রাখথং বরনি মাথাय न बर माथों खाय माथों हनि बर नासिनाया हानि बाङै जों नेशनल पार्टी जातीय दल खायै जों अरनग चिनि माथाय सक्तनै जों माइया एकमात्र अरनग कायसा कक दङ जे सारा विश्वनो तुइ निरवान छगि ज्ञान अर्जन खायदि थिंक ग्लोबाली एक्ट लोकेली जों सारा विश्वनो नायै नगै सिगै किन्तु सामंगला जों अरनि वसमा खायनाय दिनै दिल्ली फाथां परायदि मुम्बाइ फाथां परायदि विदेशफानो चाकरि खालायदि किन्तु फायैले नगला अर जागा न जान जा नुखुंनो मा राग्रनायब्लै दिनै जम्मू काश्मीर फानो चाकरि खालायदि दिल्ली फानो चाकरि खालायदि खालायो नुखुंनो मा राग्रनाय हानि बाङै जों डेभेलपमेन्टनि कक जेसेबांनो रोङै सिगै दंथों जों सिनि दफानो मा थांनाय सिनि अधिकारनो जों रब खामा खायनाय खायका हंकेसि जों सिनि जातिनो सिनि दफानो यक सारमानाय जों कारा खाय थाङै मानाय महाराजा प्रद्युत विक्रम किशोर मानिक्य ब अमननो खरांथिनि तिसाखा जेनिरक थानसांदि थानसां माने बिसिं दै कैसे जों यक सामानाय जों यक मानाय जों हामानाय हानि बाङै दिनर रांचांनि दाखौ बुखुग्र जतर कोथालायखा ओ कगनो जों बखाव चंगुइ बखाव दै जों सबायमा तांनाय जे महाराजानि जे तिप्रामथा पार्टी न उचिनो जों भोट मारनाय महाराजानि कैंडिडेट जों मा पायरनाय ताबक एडिसी को 28 टा कैंडिडेट 28 टा सीट दंगो ताबक महारानी चालागां हंदी किल्ला बागमा हंदी एमपी हंदी नतन बाजार मालबासा हंदी अमाहायके नर्थ त्रिपुरा থেকে आरम्भ खालाय साउथ त्रिपुरा जत जागावनो अमाहायके कैंडिडेट रजाक दंगो महाराजानि कहंगा हायसे जे जत जागानो त्रिपुरामथा पार्टी नि कैंडिडेट न भोट रगै मा पायरनाय पायरखांके जोंसिने माथायनि कगनो जों मा सायमानाय जोंसिने माथायनो जों मानाय अमा जों विश्वास खालायै जों बखाव जों पुइत खालायै जों समायताङै दिनै अरनि मा थांनाय थांमोननिफ्राय 12 तारिखनो जों मैदनारगै 12 तारिखो जों भोट मारनाय तेइचिनि ताखुक बुखुक जाति गुस्थि जे तंमानि दिनै अर जारा फाइमै आरो सब फाइमै आरो बरनबो थाङै मा सायनाय उ कक कयटा सागै निरजता काहांक्रं तंबाय जदि सिनि यक सामानि दिन सब फाइका सब फाइ दङो दिन काहा फाइ दङो अमन जों मैदनारगै जों जत काहा खाय मातनाय ओ कक सागै सिनि बुवाग्रा प्रद्युत विक्रम किशोर मानिक्य ब काहांक्रंखा दंथों आयु ब्लक दंथों त्रिपुरासा आयु ब्लक दंथों त्रिपुरामथा आयु ब्लक दंथों ओ कक कयटा सागै निरक जत अर फाइ मानजा फाइमानि बाङै निरना खुलुम जानगै हामबाय रगै का न कमालायका हुक कमालायका बना शॉर्ट के सारानी हंगाय तब त्रिपुरा राज्य ने प्रथम जे राजधानी तमनि अमर पड़ोसी अमर मानिक्य राजानि आमल अमर पड़ोसी चिनि राजधानी तमनि बनि पराय उदयपुर फैका उदय मानिक्य राधा किशोर मानिक्य ने आमल उदयपुर चिनि त्रिपुरा राज्यनि राजधानी तमनि बनि पराय ओ पुराण आगरतला हायारपुर चौद्ध देवता मंदिर तंगमा जागाओ त्रिपुरानि राजधानी थांका बनि परे फैका आगरतला ताबुक जा आगरतला तंगमानि आरो जागाओ त्रिपुरानि राजधानी राजा राजा खर सनाजाक बनि ओके जेखाने राजधानी खालायजागो राजा खर खालायजागो आरो जागा चिनि बरकनो राजानाव गुरिगै नक थाय हुक थाय खालाय दंमानि अमरपुर जेखाना टाउन
राजधानी तंगमनी बनी चारिदिके चिन बरक विशेष खलाई रियां जमातिया तंगमनी उदयपुराव हायनो ओ खैरपुराव हायनो बनी परा आगरतलाव हायनो ताबो नक थाइकमा लाइखा ताबो जयपुर नब जे सामानि अम ठीक अम हायनो उमै दंगो हायनि बाङै राजानि आमल राजतंत्र तंत्र ताबो त्रिपुरा राज्यक राजतंत्र तंगमनी ओ महाभारत नि जुग थेके राजा रक राजतंत्र तंगमनी 5125 बছর राजतंत्र तंगमनी आफ्रो हायनो फातानि राजा रक त्रिपुरानो आक्रमण खाइ सेगनानि फाइमानि आफ्रो चिनि बरकनो विशेष खायै जमातिया तेरियां राजानि सैन्य हिसाबे युद्ध रलायै चिनि त्रिपुरा राज्यनो रक्षा खालायनारमानि हगे ताबो एडीसी हिनि हलायमानि ओ महाराजा वीर विक्रम माणिक्य 1929 सनो ब आमेरिका थांनि नायखा आफ्रो नुखा जे जों हाय बुकुं बारा बरक आमेरिकानि आसल बरक रक आरनि हानि बुसारक बरक बाहायनि बुबा हा सेकजाकते नक नुखुं कमालायखा बनो नुगुइ फायै महाराजा वीर विक्रम माणिक्य ब फाय साफायका जा आनि बरक रकबो अरण्यगो जागा कमा खांखाय हायांगनाय हानि बाङै ब अर त्रिपुरा राज्यको रिजार्भ खायग्लां थाका चिन बरकनि बाङै एरिया कुंद्रि रेगै रिजार्भ खायग्लां थांखा ओ रिजार्भ खायग्लां थांमनो रगै ताबक त्रिपुरा राज्यको चिन बरक आफ्रात TUJS त्रिपुरा उपजाति युव समिति हिने आजायै 1960 सन्नियो दाबी खायते 1984-85 सनो हके जों एडीसी मालायखा एडीसी माने इंराजी बाय हका ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल बांग्ला बाय हका हनो स्वशासित जिला परिषद और बरक बाय हका चिनि हा चिनि शासन खलाय सिदि निराव हेनै जों दाबी खाय मालायखा एडीसी जों एडीसी मामानि परे जों चिनि हा चिनि शासन दे खायमाखा ताबो पर्यन्त बनो नायनायखा हके एडीसी मामानि ताबक जों 40-41 बছর काय थांखा इनि नमिनेशन दाखिल खाय फायमानि परे उर लामागो जखन कायसा दुकानो सा नङानि माइ चालायनायनि हेम्पा थागलायफ्रो सम्राट जमातिया बायबो जों मालायै सिनि लायखा जों सिबायरो लायखा हंगा ककमा सालायखा बनो ओ मेडिया रक संनानै थांफ्रो बमा साखा जे ब 1990 सालनि सिनिनो ब राजनीति खालायै राजनीति बाय गोरोंलाय फायो बमा साखा जे गत CPM नि आमलंथों कांग्रेस नि आमलंथों मनिपुरे बीजेपी ताबक 7-8 बছरङै दंगो बरक शुधु डेभलपमेन्ट नि कक्सा माने डेभलपमेन्ट खायने ही कक्सा किन्तु चिनि बरक एलाकागो एडीसी एलाकागो जे डेभलपमेन्ट गानि कक तमनि ओ डेभलपमेन्ट बो उंया हंगा ताबो बीजेपी पा हदि कम्युनिस्ट पार्टी पा हदि कांग्रेस पार्टी पा हदि बरक चिनि बरक नि जे अधिकार चिनि बरक नि जे अधिकार तमनि चिनि बरक नि जे खांगानि अस्तित्व रक्षा खालायनायनि थांमनि ओ कग्न बरक साया हंगा ताबक हानि बाङै ताबक 184 तम राजा चिनि त्रिपुरा राज्यको राजतंत्र खाय थांखा महाराजा ताबक थांग तंनाय बहंके 186 तम राजा बनि बुफा महाराजा किरीट विक्रम हंके 185 तम राजा तंगमनि ताबक 1949 सालनि सिनि ताबक 2026 साल का 75 बছरङै थांखा ओ 75 बছर चिनि बरक अनेक राजनीति खालायलेखा कांग्रेस खालायखा CPM खालायखा बीजेपी खालायबायखा खालायै चिनि बरक चिनि मा थायनो मुंसा मालिया हानि बाङै ताबक चिनि महाराजा बुवाग्रा प्रद्युत विक्रम किशोर माणिक्य
뭐 바이의 허락마 티샤파이까 제 니럭 당의 떠나니 흥가이 니럭 어디까 만하니 흥가이 니럭 탄상바이 시디 액럭앵바이 시디 이니 뭐 허락 티샤파이까 तिनी और जों सानानि हाइमानि महाराजा प्रद्युत विक्रम किशोर मानिकनि जे कक थानसानि कक अमो सुदो पार्टीनि कक यामो सुदो तिप्रामथा पार्टीनि कक यामो सिनि बरक हांगानि कक स्यामो जैनि जों ताबो राजनीति खाइ इंलिया ताबो जों दफानि नीति जों जातिनि नीति सिमा खाइसिनाय थांगानि लासिमा नायतुकसिनाय हाइनि बाङै तिनी अरनिगो जे ताखु बुखुरक अरन बुथलाइखा अमो सुदो तिप्रामो थानि ककया तिनी अमो पार्टीनि ककया अमो जिनि जातिनि कक सिनि दफानि कक तिनी जरा सीपीएम खाइ दंनाय रक जरा कांग्रेस खाइ दंनाय रक जरा बीजेपी खाइ दंनाय रक बर्नबो जों मा सानाय जे फाइबायसिदि थानसां फाइबायसिदि जों थानसाङै तिप्रामो थानि जे सिम्बल अरनिगो जों बुट रगै थानसाके काराक खाइसिनि माथायनो जों आदाय खायनायनि नाङो आं दमानि तिप्रामो थामा खाइखा आं फैला चाकरी चेंखा बीडीओ खा डेपुटी कलेक्टर खा बने परे एडीएम खा डीएम साउथ त्रिपुरा डीएम खा नॉर्थ त्रिपुरा डीएम तंखा सिपाही जला डीएम खा बने परे डायरेक्टर खा सेक्रेटरी खा एडीसी नि चीफ एक्जिक्यूटिव ऑफिसर गई आं रिटायरमेंट थांखा ताबो 9-10 मास खा महाराजा नो साका जे नों आनो लगरदि चिनि दफाना सुबाना नांनाय चिनि दफाना मोथाङा नांनाय महाराजा बाय जोंमा ककमा सालायखा जे नों बोसोर बोसोर थाङानि ना थाङानि मुसुक आना बोसोरका जों जतन संका नों बोसोर बोसोर थाङानि मुसुक नों बोसोर बोसोर आयु मानानि मुसुक केवा साका 90 बोसोर केवा साका 100 बोसोर केवा साका 110 बोसोर थाङानि मुसुक चिनि कहुंगा हाइसि जे 5 बोसोरफोर थांथों 10 बोसोरफोर थांथों जे कथां दंसा चिनि दफानि सामुंदाङै थांनाय दफानि बाङै कक साइ थांनाय दफानि अधिकारनि बाङै जों लराय खाय थांनाय हायनि बाङैसि ताबो महाराजा आनो साखा नों ताबो आनो लगर फाइसिदि हायनि हमानि बाङै आं ताबो तिप्रामो थागो जॉइनिं खायका ताबो आं तिप्रामो थाबाय महाराजानि लगर दंगु हायके ताबो अरनिगो आं महाराजानि कैंडिडेट हिसाबै महाराजानि चंजाक बरक हिसाबै महाराजानि बरक महारानीगो फाइसफाइका ताबो महारानीगो फाइसफाइका निरबाय करंलाइका तिनि अरनिगो नमिनेशन दाखिल थाइमानि पराय जों ताकफान बाथागियाखौ ताबो अरे पराय आं आगरतला थाङै हाय खाना अर अमरपुरा फाइफिनाय तारमाने फार्स्ट नमिनेशन दाखिल थाइमानि पराय मीटिंग और वा मलित पारागन आं ताबो फाइ मीटिंग मा खाइ फाइयो अमन निराबाय खा बखातान तमनि बाङिसि आं अरनो साफाइ तिनि महाराजा बाय कक सालेनि निकोन कक तमनिया अरनो मीटिंग लाइलाय तंफ्रा यां रति कक साइ तंफ्रा महाराजा हठात खाइ कक साका आं निराबायखौ महाराजाना गोरों रखा उ जे बखानि तान महाराजा चिनि बरक चिनि दफाना हादांमानि बाङै ब सब समय चिनि दफानि बाङै वासक तंमानि बाङै बखा तान तंमानि बाङै हठात खालायाव गोरों लाइखा महाराजा अरनो कक साहका निरबो खना लाइखा निर याफा खरमान महाराजा खनाखा ताबो अरनिगो महाराजानि कहंगा हाय जे ताबक हंके गणतंत्रनि दिन भोटनि माध्यमेसि सभा सरकार खायनाय सरकार खाया भोटनि माध्यमेसि थेगों आबो थिक हानि बाङै ताबो बुसकां ताबो एडीसी जे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल चिन बरक अमा हाई मैया अनेक संग्राम खायमानि पराय चिन बरक अब थै कथक लायमानि पराय
प्राण लाइमानि परे कष्ट खाइमानि परेसि अम एडिसि जों मानो अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अकमनो रक्षा खाइनायनि अम चिनि दायित्व ताबुक जारा आरो नोंगो जे तंनाय प्रजन्म तेते आरो नोंगो जे यत तंनायराव ताबुक जारा सराय तंनायराव जेनजि तंनायराव अम जों जतनि दायित्व ओ एडिसनो रक्षा खाइनारनि बाङै अंके एडिसिबो ताबुक सभा सरकार खाइनाय बनो ठीक खाइनायनि बाङै दिनै हंका 25 तारिख ताबुस्का मासनि एप्रिल मासनि 12 तारिखआव भोट होनाय भोट होफ्रा हंगाय महाराजानि कप जे सामानि अम हंके ताबुक जों कसाक गोख्रां गुफुर कर्म हरालिया जों तिप्रासा जों जत थानसा खायै जों भोट रगै महाराजानि जे बरक चंजाक महाराजानि जे कैंडिडेट बरना कप्लाय खायै और एडिसी जों सरकार गठन मा खायनाय तमानि हमले चीनी बरकनि जे अधिकार एकमात्र रिजनल पार्टी से कक छागो रिजनल पार्टी नि बुसिंतै खायसि जों रिजनल पार्टी नि बिसिंतै खायसि जों चीनी अधिकार न मानाय तमानि हमले ताबुक जे नेशनल पार्टी जों जत नुबायखा 75 बছর चीनी बरक राजनीति खाइमानि बिसिंतै खाय जों नुखा जे बरक चीनी बरकनि अधिकारनि बेपार कोनो दिन कक साया दिनै जों हाक मालायखा इंराजी बे कायसा कक दङो जे हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ इतिहास ब निजे निजे गुरै फायनाय अम हाय जों विश्वास खायै ताबक जों त्रिपुरा माथानाव भोट रगै ताबक एडिसिओ सरकार गठन खायरामा खांके हाय बसकांगो 2028 एसेंब्ली इलेक्शन फरा जों त्रिपुरा माथानो हाय त्रिपुरा माथा माने त्रिपुरासानि मथा त्रिपुरासानि पार्टी जों त्रिपुरा माथा पाइखा माने जों त्रिपुरासानो पाइनाय त्रिपुरासा माने तमा त्रिपुरानि जोंनि राज्यनि बुंथ त्रिपुरानि नकफां त्रिपुरानि हा नकफां त्रिपुरानि हानि बुसा ओके त्रिपुरासा हजाक तमानि हमालनायदि नागालैंड बरन तमा ह नागा मणिपुरनि बरन तमा ह मणिपुरी बांग्लादेशनि बरन तमा ह बांगाली ओके त्रिपुरानि बरक न हके त्रिपुरासा तेज फरो सबिराम सामानि हाय जों रियां फांथों जमातिया फांथों देवबर्मा फानोंथों जों जत त्रिपुरासासि त्रिपुरानि हा नकफां त्रिपुरानि हानि बुसा अंके त्रिपुरासा अमन प्रमाण खायो त्रिपुरासाहै जोंनो हजागै दङ अमन प्रमाण खायो जों हानि नकफां त्रिपुरानि नकफां त्रिपुरा हानि नकफां अंके नकफां से ताबक बैबाय हा सेकजाक दंखा अंके उचिन हा सेकजाक मन जों फिरक मानानि बाङैसि जों ताबक